बोराय बोराय ओंखामा खुरबाय मा दाबो जाफैदिया बेलाय थाम्फै बाजोब्बाय हनै जाफैद' र' थांगौ र' बेनाबाथाय हास्लाबथारा हाखु दाखु नोंहा ना जाथ'वा जाखांबाय आंहा नोंखौ नेबाय थायो दैलो दैलो माला खालामबाय नेबाय थाया आं रावखौबो ओंखाम उखैनायाव दे हाब बेदर ओंख्रिया सिगां जागाथाराखै बे बुरैया बोरो बेदरा खम दोनबायना बुरैया आंनो गावनो बांसिनसो दोनदों आं खमसिन जानानै दे थाब जाद' दा मानसिफोर फैबा दुगैनानै थादो थाब सानसे मथन जानोसो होदो जानायावबो हाखु दाखु बेदरजों जानायावनो बे एफा गिदिर हाराया थाबथाबा मा जानांगौ है बोराय दाबो जाखाङा मानसिफ्रासो फैलायलांगौ बे दा जानाङैनि जाखाखो ना माखो जाखांबाय बुरै जाखांबाय जि गोथाव जाबायदां बुरै जाखांनासो दुगैनो हासिगोन आं मोनजादों नालाय गोथाव जादों दिनै ना राजु आफा राजु आयं साथुनाव थांसै फै मा बियाय आयं साथुनाव थांनो फैदो आबा आं गाबोन आं थांनो बायो आयंनाव फैदो दानो सफैगोनथ' दसेल' सेन्देल गाननो मामि सेन्देल गाननो मामि आं फुथुला बावबोदों हाथारलां बे उन्दैखौ थाब थांनानै फै थाब फै दुगैसां बिमा थांदो दुगैहैग्रोदो आंबो दुगैनोसै औ ओम शान्ति मा जाखो मामि आं मेथाइ जानो होनखाबाय हामा आबा दा जागोन आयंनाव अमबाबा होनग्रोनांगौ दा फैबा जागोन आं मेथाइ जानो होनखाबाय आं मिथिखां आं मेथाइ जाखायो हामा आबा हामा बिब्दि खालामनो आं दा गारि बायना होगोन होनखाबाय हामा दा आयंनाव बिब्दि खालामनो मानो हामा होनो आसो गालि मोनसिगोन
सोर फैखोथाय ए नोंसोरसो हा बेसेथो गोबाव जाखोमोन सफैनायालाय दासो सफैखावदों बारा गोबाव जायाखै ओइ आबा अबेथिं थांनो दे गेलेथों थाथों हनै मन्दिरावबा दासो हाबदों दिनै रावबो फैथाराखैमोन नालाय आंहा बेखौनो जा हाखु दाखु फैलायलायदों मानसिफोरखौ बिहोर जागोन साननानै नेबाय थानांगोन नंनानै फैनायनि समाबो जाथ'खायाखै हा नोंहा नायजाग्रोनो मोनसिगोन ना दाख्लै जारि हरनायनिफ्राय बाबुआ एसे साबसिन जाबाय नामा औ एसे साबसिन जाबाय थांदो हनै खाथियाव जिरायहैदो नायनानै हरसिगोन बे हनै लिंहरदो बाबुखौ फैद' आयंआ नायनोसैनो फैद' दे बाबा जोंहा फिसालाखौ एसे नायनानै हरदोलाय मा नाम मोनलाय फिसानिया राजु ब्रह्म बाबा जेबो नङा फिसा लासैनो हामगोन जोनोमनिफ्राय फैफाखानाय ना एसे सम लागोन जाहा नैबे फिसाखौबो एसे जारिनानै हरदो बाबा आइनि आयं जाबाय होनदों मामिनो जाबाय हामगोन लासैनो हामगोन फिसाया सिन्था खालामनाङा दे नोंसोरो दे बिब्दिब्ला जों थांसै बाबा दे फिसा दे जै बिमा बे जलांगा लाबोलाय नो हा बहा थांनो नागिरबावखो फंबाय नारखानाव दसे थांब्रबना फैना दिनै रावबो फैखानाय नंला बे दे थांदो दिनै रावबानो फैखानाय नंला बियो आयौ फाग्लि बोराया जोंखौ थाथ'लायनो नाहरफिनथारदों एसे बोरैबासो दांहाय बोराया औहाय सानै मोजां मोनसेरे सेरे फिफा ओइ फिफा हा मा जाखो बिमा मा जाखो नै फिफा फिसाजोआ उदै सानाया बारा जाथारबाय नों बे मावजि सादु अजाखौनो लायदो थां हाब बे जेबायदि अजा गारि घोड़ा नङा फैया बियो बिदिजों जाला बे सोरनिबा गारिखौनो भारा लानानै थांदो थां फिसाजोआ उदै सानाया जाथारला दालाय सोरखौ मोनमारनांगौ जाखो आंलाय आं थेलाजों लायसिनदां बिमा थां नों जारुन थाबायजों थां बिमा नों जेजोंखि लाया लायदो थाबल' लानानै फैथारदो दे बिमा बेथ' सासे गोथार मानसि आंथ' बे थेलाजों माला बेदर फाननाय जायो र' दै सान्थि साना लांसां गोथार जानायनि माबायदि अजा गारि मटर नङाबानो फैलायलायो फाग्ला बिदि जायो बे बेदरखौबो दाखालिसो लांफांगारो नालाय ब्रा गारि मटरबो गैजाया जाहैबाय
आदा ओइ आदा आरो फंबाय मा खबर आदा नोंखौसो लानानै फैदोंमोन आं हनै आंना फिसाजोआ उदै साथु जालागासिनो दं र' फंबाय नों दसे जिरायथ' र' बिमा ओइ बिमा फैदो थादो फंबाय आं दसे बाथ औ दे आदा औ सोर मा जादों आगै माबा बाजै फिसाजोआ उदै सानानै दं उसुखुथु जालागासिनो ओंखायनो फैबोबाय दे मोजां जादों फैनायानो हा मारैथो बिदि जाखो आगै मा होनबावनो बाजै बिदिनो उदै सालाबायदों नों दाखौ मिथिखागौ दा नों गारि गरा नङाबानो थाङा बोराया मोनथिनाया मोनथिखागौ बाजै गारिखौनो मोनस्लाबबोआसै आं बे न'नि थेला बोराया बेखौ सुना लाबोखाबाय दे थ' फंबाय थ' नोंबो थ'दो बुरि जोंलाय लादो थ' फंबाय थ' आरियम बोरो गारिया फंबाय गारिया बेलाय गाखोदो आं नोंसिनि थाखाय दै सान्थि साना लाबोखादों फैदो दे फंबाय थेलाय फिथिंदो दे बोराय गाखोदो मोजाङै बोहाय आगै खोलैनाङा आं दंना बाजै आं दं सिन्था दा खालाम खोलिया आं गाखोदोल' नों बाजै नों बोनो हामारगोनथ' आगै गिलायलांबायहां थाबायलांसै नामा आगै गाखोदो बिमा गिनाङा दे गाखोदो बाजै आं नोंसिनि थाखाय लाबोखाथारदों गाखोमानोसै आगै दे होमबालाय गाखोबाय दे आं नै जिरायबाय आं थ' फंबाय थ' लासै फंबाय लासै आयु बोरै जाखो आगै आयु मोजाङै हमथा बाजै मोजाङै हमथा दे गोराहां बोरो गोराहां बेसे गोजान दंबावो आगै बारा गोजान गैला बाजै मोनथारसै बोरो आगै दाबो औ मोना बाजै मोनथारबाय बाजै र' दे ओंखारलै मोजां ओंखार दे बाजै गोलैगोन दे ओम सानसे आरियम हामाल ओमफ्रायथ' जायामोन आगै साननै जाबायमोन आयै फिसा हा बेखौनो दिनै सोलायबाय दे बोराय थाब नायदो दे दाखालिनिफ्रायनो बिदि जाद्रायाखैमोन नालाय बेवहाय लासैनो हामलांगोन सानदों आयै खिथानो रोङा मानो रोङा गथ'खौसो थेला होबाय नोंसोर दा थां फंबाय बिजौ गोनां दिंखिया बिलाइ मोनथाम लायथां औ आदा औ अबे जाखोब्रा सिनायलायलाङा बेनो होनदांलै एखेखाना थै बेनो जासिगोन बे न' आब'आ बेवहाय जिरायथ'दो जागोन दे नै आदा नै लाबोबायमोन आं आयै बे नङालै र' लायनि आं मारैथो मोनथिनोब्रा जारलासो बेवाया साहा लोङो ना आब' आं साहा फुदुंहैनोसै नाङा बाहेरायावबा लोंखाया बियो फुदुंनाङा दे बिदिबालाय फुदुंला आङो
माथो ओंख्रि जायामोन? दालि आलु भाजासो। खमायबाय आयं एसे खमायबायनाहाय एसे खमायबाय। नै बेवाय दिनै सानसे बेखौ ओंखाम संनानै जाहोदो जेबो दा जाहोसै जागोन दे औ। बेवाय। दे बेवाय जोंबो थांनोसै फिफा नै बेवाया थांसैनो फैद'। हा जाबाय आदा औ जाबाय फंबाय ए अ नै बेहाबो मानसि फैनांगौ दं थ' बोराय। औ फंबाय सासे मानसिनो मुलि बानायनांगौ दं दाहाय लांफैगोन बेबो नेनानैसो थानानै दं बियो नै फिफा न' सिङाव दसे फैथ'लाय। थु जाम्बि आदा मोनगोन थै नामा? बे नामाथाय? आयु थोर जाम्बि आयं एसे खमायबायना न' आदा नोमबाजै नोमबाजैस्लाय न' बाजै औ दे जै जाथों। जै दे जै जाथों मोजाङै मोजां संसार। दे दे, बेवाय जोंबो मोजाङै थांसै थांदो थाथ'दो दे। दे नानि आयं लासैनो हामगोन दे थादो बेवाय र' आदा र' आं फिदिंगोन दे नै फंबाय आयु मारै जाखो थिलाया दे आदा गाखोदो दे अ औ दे आदा जाबाय दे फंबाय जाबाय लासै बिमा लासै फैदो आगै जिरायफैदो दसे। नांथ'ला नामा बाजै दा सासेयाबो हारसिं थानो जारला जागोन आं थांसै दे दे होनबा औ दे आदा थांदो दे ओइ फाग्लि जों दाखालि लोगो मोननाय बोराया बेनो नङामोन नङा होमबा? आयौ नङाबा माथो आं बोरैबासो मोनबायहाय बोरायखौ। सारौमोना माखौथो फिसा रायलायबाय थाखो बुंनोबो थारला बुंनानै लादो ओहो रायलायाखै जेबो बाबा। थैखाबाय खोनाबावबायसो। थोद फाग्लि सिरि थाथ' र'। माबाहाय जों साख्रि मोनगोन ना मोना बेखौ सोंफैदों बाबा। खस्थ' दं फिसा नोंहा मोनगोन फिसा बिराद नाजानां अब्लासो मोनगोन नों माबा मोनसे खालामना हरदो ना बाबा खस्थ'आ खमायनायनि। बे आखाइया ओरै हर ओरैना बेखौ गानबाय था फिसा खुनाङा दे जागोन दे आफा नोंहालाय जेबो सोंनांगौ गैला। ओहो फाग्लाया जेबो सोंनांगौ गैला। जों थांसै दे बाबा। जै जाथों फिसा जै
आं हले दिनै हाखलासोमोनहाय सोर मोनथिगौ बिनि न'आबा बेनोमोन होनना नोंबोथ' बेजों खासिनि गानो जाबोबायसो गावखौ फसायनानै गानाखैथ' ओरैनो दाखालि नायबाय थाखादोंमोन थोद फाग्लि मा होनो नोंलाय हेल' आदै नोंखौ फिसाज्लाया लायनो थांगासिनो दङ ओंखारना थादो ए दे ह सफैबायानो दे फैदो आदै हरि ओम आदै मादै गैया नामा रावबो मा जाखो आदै माबा मादै आदैखौसो नांगौमोनलै एसे इमारजेन्सि जादोंमोन गैया दासो ओंखारलांदों मानोबा नांगौमोन आदै माबालै मादै आफाया मोसौ दोस्लायनो थांनायाव मा लोगो मोनबोखो रायज्लायनो रोङि जादों आयै दासो ओंखारलांदों नोमथैया होस जारलासो आं दा सोरखौ मोनबावनांगौ जाखो दे आदै थां सोरखौबा नागिरदो थां बहाय थांदों खोन्थालाङाखैबो दे होमबालाय मादै औ दे मा जाबोखो बेलाय मानि रागा हामा जानो ह लांनायाव लांफैबाय दोनफैनो मानसि गैयानो ए हा बिदिसो जाबोदों होमबा बोराय हा फैसायालाय बेसेबांथो मोनबोखो नै बेयावनो दं नाय हा बेसेबांथो हरखोसै फाससल' नै बोराय लांफैलायनाया बिदि आंबो नायाखै हरजाबाय मोनला बियो एबारनिफ्राय आंखौ लांफैबावोसो लांफैथोंसै दाथांसै बोराय एबारनिफ्राय बे 500 थाखाजोंलाय मा जानोसै बेखौलाय सानफ्रामबो न'आव जिरायबानो मोनो ओरैनो नो बोराय सिङाव थांदो सिला सिमसै आंहा नैबे बिलाइखौ गारैनोसै आं दादि दा बिमा खर' नोंमोन दा जेलाव नावखौलाय जोंनि मामिखौ नुदों नामा हिहिहि ओम ओइ आफा राजु बाबा राजु हनै माथो बिमाजोंसो दंफैयोलाय मा होनबावनो बे गथ'खौलाय फैदो आफा फैदो हामा बिदि आयंआ अम होनदोंना ताङा आयं मामिया बोरो बेयाव जिरायदो आफा बेयाव जिरायदो खामानिफोर मावहैयाखै जेरावबो फंबाय गैयालै आदा खामानिखौलाय बहा न'आवनो मावगासिनो दं बंखायाबो सफैलायबाय बेखौनो बोस्रांगासिनो दं जाथारला आंनाबो आयं मामिया बोलो नोंमायंआलाय मा मिथिगौ नोंमाया न'आवनो दं नै बेखौनो नागिरफैदां न'आव गेलेबाय थानाया गोदाव सोराव बहा थांखो नुस्लाबासै आं
माथो जाखो फैनायालाय फैदो आफा थांसै थाथ'दो आदा आयं दे फिसा हनै बिमा बेथ' मावजि सादु अजासो आखायाव मा लाना फैयो बे बेदर बायदि थ' खिथु खिथु थांनानै नायफा बेदर खाथार बे साला बिमा नै बिमा नै बेदर एसे लाबोदां अफु नंमारगौसो बिदिबा जामारोसो आं एसे खोनाखादों बेदर जायोमोन होनना नोंनो खिथानोसो बावगारदां हाब बेनि आखला बिदिसो बेखौनो दिनै नागारालां बोरो मा बेदर लाबोखो नै ओंख्रि ओंखाम मोनखांजोबलाय लांबाय आंहा दा लाबोयो हेलौ बहा दं ओरै फैलाय मावजि सादु दं फैलाय बिमा बेखौ दिनै मानजिनांगौ थौ बिफाथ' बे थानों दिनै गखाया ए फंबाय जिराय जिराय बेवाय आंबो दासो सफैखादों बाहेरानिफ्राय माथो खौरां फंबाय खौरांथ' जेबो गैया दा बेयाव फैदोंमोन नालाय दसे हाबलांनो होननानैसो फैनाय जादों नोंसो गबावगोन दिनै बेथा दे मोजाङानो जादों फंबाय हाबाबा माथो मानसिनि न'आवलाय बिमा ओइ बिमा नै बेवाय फैदों ए नोंसोरसो हाबायाव फैखादोंमोन बेयाव फैदोंमोन दसे हाबलांसै होननानै फैबाय हा माथो ओंख्रि संखो आब' दालि जहल संखांबायमोन आं नोंनि बेवाया दासो दाउ बेदर लानानै फैदों आया बोराय बावबाय हा दाउ बेदर हाब बेवाय बेखौनो दाखालि जोंनाव थांबा जेबो जाया लोङा होनबाय मानसिया बिदि जानो नाङालै आदा फुजिनो नालाय मोजां फुजि जाला लोंलाजों जाया आंलाय सानदोंमोन नोंखौ सासे मोजां धोरोम गुरुसो सानदोंमोन बे नोंनि लागा मै खुगाया दा फिदिंबा बे सालायखानो दा मा मोनखो सिरि था नोंसोर दासो बिदि बुंबाय जागोन नामा नोंबोहाय आब' आं जेबो मिथियाहाय हनै रायखसि खुगायानो ओंखाम बोथिसेबो बेदर दरसे नङाबानो जाया फैबाय नोंसोर मिथिगौ ना सेंग्राफोर बेखौ मावजि सादुसो ना बेदर जाजोबो होदोहाय सिनाफोर होदो माथो नुखौ नायबावदों हो बेखौ हो एबारनिफ्राय बिदि खनसे नुबावोबा नोंखौ थ' सेंग्राफोर एबार बुजिसिगोन नोंबोहाय आब' मोजाङै जानोबा जा दाना मा जाखो बोराय बे नोंनि रायखसि खुगानि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय लासिं सिं